बेलासिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो गुवाहाटीयाव। ओमफ्राय बेजों लोगोसे मोनसे दुखुनांथाव खौरां लोगोफोर, जोंनि बर'नि मुंदांखा इउटुबार डक्टर आदा आलफेकनि सायाव बेबायदिनो गोबांथार फट' होदेरनानै बेबायदिनो गाज्रि भाइरेल खालामबाय थानायखौ आङो माने बुहुत दुखु मोनदों। एक्चुअलि बेफोरबायदि खालामनानै होनो नाङा आरोना। दा मथा मथि सासे इउटुबार हिसाबै बयबो सेल्फि फट' एबा गोबांथार मानसियानो फट' लानो नागिरखायो। ओमफ्राय दा बिनि सायावनो गोबांथार बेफोरबायदि गाज्रि लिरनायजों शेयार खालामना होनाया बुहुत गाज्रि मुगैथावना लाजिथाव जादों आरोखि। दा आंबो बेफोरबायदि गाज्रि मुगैथाव लाजिथावना बेफोरबायदि भाइरेल खालामनायखौ आंबो निन्दा होयो। दा आं मोजां मोनाखै। ओमफ्राय बेजों लोगोसे बिनि सायावनो जोंना आदा आलफेक बिथाङा मा फोरमायदों आङो बेखौबो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंनो होलांगासिनो दङ। जायफोरा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबजासिम, अब्लानो बुजिगोन। दा आदाया बुंदों जाहैबाय बेफोरबायदि भाइरेल दा खालामसै, बेफोरबायदि गाज्रि भाइरेल खालामनायखौहाय ओरैबायदि मुगैथावना लाजिथाव आरोखि। दा बेनिखायनो आदायाबो रिकुवेस्ट खालामदों, दा बेफोरबायदि खालामनानै होनो नाङा। अब्ला भिडिअखौ नायलांदो जाय आदाया बे भिडिअखौ बानायदोंमोन। सान्दुङा फुरा थिं थिं होख्लायबाय। आसा खालामबाय अखा हानाय नंला। बेबायदि सान्दुं दुङोबाथ' अखाखौ हानाय बायदिखौनो नंला सानबाय आं। बिराद खस्थ' मोनबाय। सिबायफोर हाफ्रा खुखा जालायबाय सोरनाबा न' बां गैला, दै हाबजोबबाय, सोरनाबा न'आ गेरेबबाय आरो लामाफ्रा फुरा दैजों, जोंनाबो फुरा लामाया दैजों। गोबांथार मानसिनि न'आवनो दै हाबदों। जोंनि क'क्राझारावथ' जायगा थांजायानो, फुरा लोमजोबनाय लामायाबो। बे भिडिअनि गेजेरजों मोनसेल' क्लारिफिकेसन होनो फैदों। दा नोंथांमोनहा गोबाङानो नुबाय जानो हागौ ससियेल मिडियायाव मोनसे फट'। दा गोबांथार मानसिफ्रा आंखौ ओरैबायदि रिउमार्स खालामदों एबा बदनाम खालामनो नाजादों बे फट'खौ शेयार खालामनानै, बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड बेफोरबायदि बाजै माबा माबि बुंनानै। नोंथांमोनखौ आं गुरै खावलायो, बेफोरबायदि जानला मोनला गुदि खिथा मिन्थियालासिनो बिदि बदनाम खालामनो नाजानो नाङा आरो फट'फोरखौबो शेयार खालामलाबायनो नाङा। नोंथांमोनहा हायोबा रिपर्ट खालामना हो बे पेजखौ। जाय मानसिया बे फट'खौ शेयार खालामदों एबा आपल'ड खालामदों, मालायखौ बेफोरबायदि बदनाम खालामलाबायनो नाङा। आरो सानसे नङा सानसे नोंखौबो सोरबा बेबायदि बदनाम खालामोबा नोंबो बुजिगोन। बेनि थाखायनो आं गुरै खावलायो रायजो राजा नोंथांमोनखौ, नोंथांमोनहा नंगौ साननो नाङा। बे फल्स, नोंथांमोनहा बयबो मिथिखायो। बयबो सेल्फि एबा फट' लायो आंजों आरो बेबायदिनो गावनि ससियेल मिडियाफ्राव आपल'ड खालामो, फेसबुक एबा इन्सटाग्रामफ्राव। बेनि थाखायनो नोंथांमोनहा जानला मोनला शेयार दा खालामलाबायसै आरो हागौमानि रिपर्ट खालामदो आरो सोर बे पेज सालायग्रा बेखौबो नागिरनो नाजादो, जों जाहाथे बिथांखौ मोजां आखल फोरोंनो हानाय बायदि। गोजोनथोंसै।